Moto, moto, moto. Moto hayo normal konse. Nung mak apa bungan? Siapa bunga? Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो माने जोङो आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। जोङो दायो अदालगुरि फारसे थांगासिनो। खामानियाथ' दिनैनिया जोंना बेरायनायसो माबायाव आरोना बड'लेण्ड मामोनलाय मोथो? टुरिजिम। बड'लेण्ड टुरिजिमनो अदालगुरियाव गोदान खुलिदोनो आंबो खनसेबो थांफेरनो मोनाखै मुथुआबो थांफेरनो मोनाखै ना मुथु? मुथुआबो थांफेरनो मोनाखै ओमफ्रायो न'आव मालाय थाबाय थाना मा खालामबाय थानो न' दसे बेरायनानै फायनोसै होननानै जोङो ओंखारबोबाय। न'आव थाबाय थाबाबो बिराद बोरैबा आयु सान्दुं गोसाथार बोरैबा असान्ति मोनो नालाय खर'फोरखौ बोरैबा मोनो न'आव थाबाय थाबा बेनिखायनो एसे बेरायगारनानै होनांगौ बेरायगारनानै होबोला खर'फोरा एसेबाबो स्रां जायो गोसोफोराबो एसेबाबो मोजां मोनो बेरायगारनो मोनब्ला बेनिखायनो जोङो नै दायो अदालगुरि फारसे बेरायनो थांगासिनो आरो बड'लेण्ड टुरिजिमावहाय ओमफ्राय बेयाव मा मा दङ दाथ' आङो जेबो खोन्थानो हानाय नंला खनसेबो नुहैखायाखै नालाय दा नुहैबासो मा मा दङ देखायनो हासिगोन आरो ओमफ्राय आङो बेखौनो दिनै एसे ब्लग भिडिअ लालांनोसै जों नायनो थांनायजोंनो एसे देखायलांसै नोंथांमोननोबो भिडिअनि गेजेरजों जायफोरा जोंनि भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय दायोथ' जों सानैल'सो दङ मुथु आरो आं ओमफ्राय सानै थांफाबावगोन सोर कैलाश आरो दैदेन कैलाश आरो दैदेनसा इसोर सानैयाबो थांफाबावगोन आरो जोंदो मुथुनिनो लोगो नोंथांमोनाबो नुबा सिनायनो हागौ कैलाश सिंगारखौथ' बहुत मानसियानो सिनायफ्रामो सिनायनायालाय ओमफ्राय आरो दैदेनसायाबो ब्लगार नालाय बेखौबो सिनायनो हागौदां आरो नोंथांमोना नुबाला र' आङो दा उनावहाय देखायसिगोन दै लाबोफालाय लोंनो दै बथलायाव गैया हाय कैलाश नुजानबा मा होनो नुजानबा हाय कैलाश सिंगारा र' दा मोजां देखायबावगोन बेखौ नै कैलाशा बेनो ओमफ्राय दैदेनसा आरो बै सानैबो सिंगार नैबेखौ थालिर फिथाइ ना थालिर फिथाइयाथ' थालिर फिथाइ मा नाम मालभग बानाना सिनिकल जालांबाय थानोसै आरोना न' थांनायावहाय जालांबाय थानोसै जानोसै र' थालिर जाबा मा जायो कैलाश थालिर जाबा प्रटिन बारायोलै दाउदै दैसे जानाय जायो थाइनै जाबा दाउदै दैसे थाइनैजों दाउदै दैसे दंफां गायनाय ना मानि दंफां गायनाय नोंसोरो जों दाबो सहैयाखै लोगोफोर जोंहा माबा एसे प्रब्लेम जाबाय आरोना बेरायनो थांनो नागिरनाया मुथुआ पार्सखौनो लाबोफायासै न'निफ्राय फैसा थाइसेबो गैया मात्र ओंखारनाल' फैदों ओमफ्राय फैसा एसे बख'हैदों आरोना मुथुनि लोगोआ ना मुथु एटिएमबो लाबोफायाखै आं ट्रान्सफार खालामना हरबाय ट्रान्सफार खालामनानै हरबाय गेट मोनबाय न' जोङो लोगोफोरनो जोङो गेट मोनफैबाय माबा बड'लेण्ड हेरिटेज टुरिजिम
आंना सिननायखाया मेगनानो ओमफ्राय आरो आङो ओरै देखायनो बायनायाबो खोमसिसो नुदों आरोना साना उल्था जानाय जोङो मोनफैबाय जायगायावहाय ओमफ्राय आंनि मोनथिनाय बायदिबा बारा जेबो गैथ'आ आरोना बानायगासिनोसो अब्लाबो बे बानायबाय थानायफोरखौनो एसे देखायहैनोसै मा मा बानायबाय थादों र' नायलांदो अब्लालाय लोगोफोरा मा बुस्थु आमलाय नों लाबोदों गैला मोनसे संख्रि होनानै फोरानबा जे जानो आराम जायो नायो नुजानबा ब्लग बानायाखै बानायाखै बानाया नायनोसै र' दायो बानाय ससे बेयावमोन नालाय ओमफ्राय इयाव लाफैनांगौ जादों आरो गासैजों 30 थाखा आरो दे थिगानो दं आहालाय बे मोनसे गासैयावनो 30 थाखा दां सानदों 30 थाखा बैफोरावबो गाखोजोबनो मोनसिगोन आरो ओमफ्राय 30 थाखा आरो गासैजों न' नों गावनो आं गावनि नों लाफिनो दे 1 2 3 गावफ्लं मोटो अनजि वाव दैदेननाया बुंग्रा गैखाय गैयालै কি পাইনো অলপ কৈ দিয়ক ফ্ৰাইড ৰাইচ পাই নুডলছ পাই আৰু কি বুলি কয় স্নেক্সটো আছে আৰু আপোনালোকে বেলেগ কিবা কেচিও খাব পাৰে ৰোল চল আচ্ছা ঠিক আছে
जोङो बड'लेण्ड हेरिटेज टुरिजिमनिफ्राय फैबाय आरोना अदालगुरि टाउनाव मोनफैबाय माबा ओंखाम उखैसोनाय मोनबाय दहाय फुङाव जानायानो आङो ओमफ्रायो मोनाबो जाखाबाय नालाय मानोथो न'आव थांनानै संहैबावनो न' लोगोफोर बेयावनो सिम्पोलहै जालांसै आरोना सिम्पोल मिरामिसैनो जालांसै आरो ब्लगखौबो बारा गोलाव खालामला जानायखौलाय माथो नायबाय थानो न' लोगोफोर जानाय मानायफोरखौ बाराद्राय देखायजाया न' आङो भिडिअखौ बेयावनो फोजोबलांसै आरो जायफोरा दिनैनि बे ब्लगखौ जोबजासिम नायबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय जोंहा नैबे आदाया जयन्त बर' माने उदालगुरि डिस्ट्रिक्टनि गेजेरावनो फार्स्ट बर' एलबाम माने बै सिडि ओंखारोमोन ना बड'लेण्ड हिर' बेयाव माने अ बड'लेण्ड हिर' आंहा माथो पकेटआवलाय जिर' होननाय मेथाइनि एक्टर बे आदाया बेयावनो आरो आंनि गांग्रिङा होननायबो मेथाइ दंमोन बायदिसिना दंमोन माने सोरमोनलाय अ बड'लेण्ड हिर'नि एक्ट्रेस गैया बे आदायानो एक्ट्रेस गैयामोन रटा बास्टिनावबो मोसाहैलायनाय ना पुर्निमा हटेल खाथियावबो पुर्निमा हटेल सोलिग्रा मानसि बे बड'लेण्ड हिर'खौ जों एदावो एदावनानै जेनेबा दा बाहाय नों लाब्ला सब मोजां सोलियो बेबायदि होननानै एदावनानै मेथाइआथ' बिराद मिनिंफुलखा माने फार्स्ट एलबाम आरो दा आदाया दिहुनबावगोन ना बावलाथाय दिहुनजानो लुगैयो आरो बिदिनो दिहुननायाथ' ओरैनो जोंनि माबायाव बे उदालगुरि डिस्ट्रिक्टआवहाय बर' एलबामा गैयामोन नालाय बे फार्स्टमोन बेलेग डिस्ट्रिक्टआव जाबायमोन ओमफ्राय बे समाव जोंना फाइनान्सियेल सापर्ट होनाय हिसाबै इन्जिनियार ओमफ्राय बै ओरैबायदि दैमारि सार ओमफ्राय मिटाराम सार बिसोर दंमोन आरो बिसोरनिफ्राय एसे फाइनान्सियेल सापर्ट मोननानै प्रेक्टिस खालामबाय बै समाव आरो माबा दिहुननाया एलबाम दिहुननाया गोरामोन बै समाव माने केमेरा बांद्राय गैयामोन ओमफ्राय दानि बायदि माबा गैयामोन बे रोखोमनि केमेरामेनबो बांसिन बांद्राय गैसोमोन आरो दानाथ' फट'ग्राफार करिय'ग्राफार भिडिअ'ग्राफार अनेक दङ दायो जोंनि समाव आरो बहुद एंगेलजोंनो बहुद माबा लानांगौ जादों आरो फट'खौ